बर' सिख्लाफोरा जोंखौ नुबोला मेगनानो सामलादाय बायदि गिदिर गिदिर जाथारलायो। बांगाल हुआ मुस्लिम हुआ नुब्लाथाय जरा जरा सेल्फि लालायथारो। जों गोसो थोनो नायब्ला रागा जोंनानै बुंगारो उल्था जोंखौ दखना खिबुरनानै बुद्रु बुद्रु बुगोन नोंसोरखौ। जायाफ्रामा माखौबा अमा गाबनाय बायदि गाबलुंबाय थादों। होद सिरिथा रादाब फरायनायफोराव डिस्टार्बनो। एसेबां मोजां मेथाइ रोजाबनायखौनो माबा अमा गाबनायसो होनबावबाय। गावहा मेथाइखौनो रोजाबनो रोंथारा, मालाय रोजाबनायखौबो माबा सैमा दाउ अमा गाबनायजोंसो रुजुबाय थायो। हा दानि बे डिजिटेल मुगायावलाय सोरथो बेबायदि पेपार बायनानै फरायबाय थायो? नोंसो फरायोलै जाम्बा जाम्बानो। मा आंखौसो जाम्बा होनबावदों? दानि बे डिजिटेल मुगायावनोथ' मानसिफोरा सानफ्रोमबो मबाइल नायै नायै मेगना गासैनाबो गाज्रि जाजोबलांबाय। उन्दै बैसोआवनो मेगन नुयि बेराम बायदिसिना जानाया बे मबाइलनिफ्रायनोथ' जादों, डिजिटेल मुगायावनो। आरो दानि बे डिजिटेल मुगायाव बिजाबफोरखौबो मबाइलफोरावनो मोनखाजोबो होननानै दानि गथ'फोरा मबाइलावनो फरायनानै मेगनफोरा थाब थाबनो गाज्रि जानो हमदों, नुवा नुवा जानो हमदों। बेनिखायनो आङो दानिया इन्टारनेटफोराव निउस नायालै, मबाइलफोराव नाया आङो। बेबायदि रादाब बिलाइखौसो मोजां मोनो आं फरायनानै, मेगनफोराबो एसे मोजां थानायनि। नंनायालाय नंगौ र' दावलाफाय। अबसे दानि गथ'फोरा उन्दै उन्दैयावनो कुक्रिखाना ए भिटामिननि आंखालनि बेराम जाबाय थानाय खोनामारोथ'। हा दिनैलाय माथो निउस ओंखारदोंलाय? बिग ब्रेकिं निउस। दे फराय, आंबो एसे खोनासंना नायनि। ओंखारोलै सानफ्रोमबो थाजा थाजा निउसफोरालाय ओंखारबाय थायो। खोनासंबालाय नै मा मा जागासिनो बुहुमाव। चिरां जिल्लानि सिबारि होनाय गामियाव सानसेखालि असे बिजामादैया बिखुमजोनि न'आव आलासि जानो थांनायाव बिहाव गैयिखौ नुनानै बिखुमजोखौनो ब्लड लानानै थांदों होननानै फोरमायदों। मा निउसलै बेलाय? दानि दिनाव बिजामादैफोराबो बिखुमजोफोरखौ नोजोर होयोदोलै। बिनिफ्राय मोजां नुब्लाथाय बिखुमजोब्लाबो ब्लड लानानै थांगारो। जों बिदि नङालाय, खिन्थु जों बिदि जाया। दे आरो फरायलाय। गुवाहाटीयाव बेटारि गारिजों थाम्फैजों एक्सिडेन्ट जादों। मा थाम्फैजों बेटारि गारिजों एक्सिडेन्ट जादों? हा माबायदिथो जादों? बेटारि गारिनि ड्राइभारा लोंनानै जोबोद गोसायै गारिखौ सालायगासिनो दंमोन। बे समावनो मासे थाम्फैया न'आव आलासि फैनायलाय बेदर लांनो होननानै जालुकबारियाव फैदोंमोन। बे समावनो थाम्फैयाबो गोसा बेरबोनायलाय बेटारि गारियाव सुग्रुनानै बेटारि गारिजों एक्सिडेन्ट जायो। लोगो लोगो गारिनि साखाफोरा थल्ल' थिलिं गनानै गारिया बेलथायनानै गोग्लैयो आरो थाम्फैनि किडनियाबो मोनसे गनानै बाहेर जालाङो। मा जायोलै दानियालाय गुवाहाटीयावलाय? बे थाम्फैफोराबो बांबाय नालाय गुवाहाटीफोराव, बेखायनो बेफोरजोंबो गिनो गोनां दानिया। खायसे खायसे मानसिफोरा गारिजों हारसिंनो एक्सिडेन्ट जायो होननानै खोनायोना, बे मानसिफोरा थाम्फैजोंसो एक्सिडेन्ट जानानै गोग्लैयो, मिथिबाय? ए नंगौ नामा? ए माथो पुलिससो फैदों। ओइ गथ'फोर, नोंसोर बेयाव मा खालामदों? सारालाय मेगन नुवा नामा? नुवाखै नामा? जोङो पेपार फरायगासिनो दङ। नुयोब्रा नुयो, नोंसोरखौ मा बुङो बेखौसो नायदों आं। जिखि जाया नोंसोर आंनो माबालानि न'खौ खोन्थाहरलाय, बबेथिं जायो? मा नाममोनथाय र'। औ बै माबा खिब्रमालानि न'आ बबेथिंहाय जायो? मानोलै सार, जों बिदि जानला मानला पुलिसनो मालायनि न' खोन्थाया सार। औ सार, मानोमोन? माबालै फंबायमोन, बे खिब्रमाया 18 बोसोर जायै सासे सिख्लाखौ हाबा खालामनानै लादोंना, बेखायनो बे खिब्रमाखौ पुलिस थानाव थांनो थाखाय खोन्थानो फैदों आं। ए बिदिसो, जोबोद मोजां बाथ्रा सार। हायोबा मानसिखौबो लानानै थांखालै सार। न'आ नैबे फास मोननायानो, बै गोथां कालारनि न'आ। थेंक इउ फंबायमोन, दे थाथ'दो नोंसोरो। दासो मोनदो सारा फिसावनो हाबा जानानै लानाया। ओरैनोबा पुलिसफोरा लांगासिनो दङ, लांजाथारगोनलै बेबो। लांथोलै लांथो दावलाफाय, लांथो। आं आरो पुलिसजों लांजाबा जोबोद मोजांसो मोनथारगोन। मानोलै? मानो माने बिनि हिनजावखौ आंसो सिगां गोसो थोग्रोयोमोन। साला सुवाटा, आं गोसो थोनाय सिख्लानो
आइफन गंसे बायना होनानै आंनिफ्राय ब्रेकआप खालामहोदों। उनाव सोरबा लागोनफोर बायदि थाबनो हाबा खालामनानै लादों। ओमफ्राय दालाय मा सानदों? मा सानदों माने सालाया पुलिसजों लांजाथारनायबा हामगौमोनलै। बे बाराव जुदि बियो पुलिसजों लांजाथारबाना आं हले बिनि हिनजावजों लाइन मारिनो सेस्था खालामनांसिगोन। ओरैबाबो बिनि हिनजावा आंनिसोखामोन। मा?